সত্যি কষ্ট হচ্ছে। For those who don't know, let me give a proper tribute to respected Zubin Garg. So we lost him. I'm sure all of you know. Those who don't know, he's like a prince musician from Assam, and we lost him in an accident. And I think we should give shall we give some silence to Zubin Garg? All of you, ekটু চুপ করব আমরা। A tribute, a respect to Mr. Zubin Garg. I'll be very happy if you all could stand up. जो लोग हिंदी समझते हो, हम लोग why don't you Shravani, I think this is a moment you should. कुछ दिन पहले हमने बहुत टैलेंटेड एक सिंगर, म्यूजिशियन, कंपोजर, एक्टर फ्रॉम असम, बट जिनको सारी दुनिया बहुत पसंद करती थी, जुबिन गर्ग, आपने नाम सुना है? या अली, उनका गाना सुना है? जुबिन गर्ग को खो दिया अचानक, एंड किसी भी सिंगर के लिए, किसी भी म्यूजिक लवर के लिए ये बहुत दुख की बात है। तो हम लोग यहाँ पे क्वाइटली, ज़्यादा नहीं, 20 seconds we will stay silent for respect to Zubin. 20 seconds. 20 सेकंड के लिए हम जरा मौन मानेंगे जुबिन के लिए, उनकी श्रद्धांजलि को अर्पित करेंगे। वीडियो बना दो। क्या क्या फ्लावर्स है वहाँ पे, ये देखिए गाइस। बेंगलुरु में आज बहुत सारा फ्लावर सेल कर रहा है, बहुत अलग अलग कलर्स का फ्लावर्स गाइस, आप लोग देख सकता है। दुर्गा फुजा ना, जोंनियाव दुर्गा फुजा जादों, नाथाय इसनाव दा माने मा होनो, इसनाव दसेरा जायो आरोना, दसेरायाव इसनाव मा मा फानो आरोना, गोबां जायगा जायगा बिदिनो फाननाय जायो आरोना, अनेकथा रोखोमनि बिबारफोर, नालेंखर फैनाय एकदम थुलुंसिखौ फानो आरोना, थुलुंसि बिलाइ, बिबाराबो नै अनेकथा कालार बिबारखौ थुलुंसि फानो आरोना। नै जों थालिर बिफां फानो, थालिर बिफांखौबो माने खुमब्राखौ बिसिना फुजायावसो बाहायो आरो, जोंना जानायाव बाहायो, बिसिना खुमब्राखौ माने बाहायोना, जोंना फुजाफोराव दाउ हाथारो मा हाथारोना, बिसिना खुमब्रायाव माने कालार सोनानै बिसोर हाखावो आरो। नारेंआनो बिराद इम्परटेन्ट, नारेंआथ' एभ्रि सामफ्रामबो जाबायनो थायो आरोना। नै नोंथांमोना नुनो हागोन आरोना, नायलांबाय नोंथां, नै मन्दिर जाहैबाय मोनसे, गणेश मन्दिर आरोना, बेयो गणेश टेम्पोल फिसा होननाय दं आरो, माथो ओरैबायदि फानदों माने ना। नै लोगोफोर, थालिर बिफाङा ओरैबायदि फानो आरोना, जरासेयाव बेसेबां दे आंबो सोंना नायाखै आरोना, खमसे खम जरासेयाव 100 जागोन आरोना, 100-150 जानो हागौ बे जरासेयाव। ओमफ्राय आं दा ओरै फारसेजों थांलायसै आरोना, ओरै फारसेजों थांलायसै लोगोफोर। ओरैजाय लानांगोन जों, बे जाबाय दा मायाव दं आङो, मारथालि मार्केट होननायाव आरोना। लोगोफोर ओरैबायदि फानो आरोना, थाइजौ बिलाइ फानो, नै मैंगो ट्री itu mana रे लोगोफोर, माने थालिरफोरनि बिजनेस मा होनांगोन, थाइजौ बिलाइनि बिजनेस, बिबारनि बिजनेस, गोबां थुलुंसिखौबो फानो आरोना, खुमब्रा, नै थालिरा माने मैयानो माखासे लाबोदों, मैया जोबबाय आरोना। ओमफ्राय नैबे जाबाय थब्ल' बिबार आरोना, नै थब्ल' बिबार जाबाय, बेफोरबायदि खायो आरो जों। চাব আহিছে ৰাইজ, ইমান মানুহ ভিৰ। যোৱাকালি মই চোৱাটো অসমৰ হয়, এতিয়া এইটো ৱেষ্ট বেংগলৰ ন, বেংগলী ফ্লেভাৰ দুৰ্গা পূজা, মানে বিভিন্ন এই আপোনালোকে চাব পাৰিব। सारा भीड़ है।
घर सुन ले घर सुन ले देख ले কিবা বস্তু আৰু না ইমান ধুনীয়া ধুনীয়াকৈ সাজাকৈ ৰাখিছে এইবিলাক চাব পাৰিব প্ৰাইচবিলাক কিমান কিমান নাজানো দেই মই এইবিলাক मिथिया आङो प्राइसफ्रा बेसे बेसे लायो आरोना हिनजावफोरनि सब हिनजावफोरनि खेरा सना रुपा हिरानो माबानो एकदम माने दामखौ सोंनो बायो लाया मायाबो माने हिनजावबो गैया सिख्लाफोरबो गैया माने बायनानै होनोबो आरोना रावबो गैया एक्सुवेलि गैया नै हिनजावफोरासो जों गोसोथोनाय थाबा बायना होनो हागौमोन फिसालाफोर फिसाजोफोर लाना फैयोबा बेयाव माने गेलेहोनो हागोन आरोना फिसाला फिसाजोफोरखौ बेयाव ada bane bilen kau funang ada warna ada bilen kau funang ada langai langai oh nah Dene isi yo well done de miss yeah tinggal tinggal oh dini like
दुर्गा पूजा सबो आइसले देखिए बहुत ज़्यादा भीड़ है पूरा उधर अंदर तो जाने के लिए नहीं होता ये रास्ता है मेन रोड पे इतना सारा आदमी है देखिए इधर भी है आदमी ही आदमी गाइस देखो उधर जो अंदर है ना इधर इतना सारा आदमी है इधर चलने के लिए नहीं होता इधर ऐसा है 2-3 गेट है जादू तेरी नजर खुशबू तेरा बदन तू हाँ कर या ना कर तू हाँ कर या ना कर तू है मेरी किरण तू है मेरी किरण जादू तेरी नजर खुशबू तेरा बदन मेरे ख्वाबों की तस्वीर है तू बेखबर मेरी तकदीर है तू मेरे ख्वाबों की तस्वीर है तू बेखबर मेरी तकदीर है तू किसी यूं मुस्कुराए तूने न जाने क्या सपने दिखाए क्यों पास आए क्यों मुस्कुराए तूने न जाने क्या सपने दिखाए अब तो मेरा दिल जागे न सोता है क्या करूँ हाय तुम पास आए यूं मुस्कुराए तूने न जाने क्या सपने दिखाए अब आज भागों की पूरी मनाए चल बनाए जाए दूर नशे जाओ रे भाषा बनाओ रे तू जाने अच्छा है भागों की पूरी मनाए खत्म हो गए भैया मैसूर नहीं है गोभी है पनीर है गोभी है मशरूम है लोगोफोर थांनोसै दानाबा बिराद माने बेरायबाय आरोना हारसिं बिदिनो लोगो गैया मा गैया इन्ट्रेस्ट गैया आरोना जेनेबा सिनायनायफोर लोगो गैया माथो होलाबायाना रावबो बेखायनो इन्ट्रेस्ट मोनासै आरोना बारा बिराद मानसि जायफोरा लोगो दङ बिसोरहा बिराद इन्ट्रेस्ट जाबाय आरोना